दिनै फोरबोआ नोंनि दुखुखौ सोलायनानै नोंनि जिबनाव रंजानायखौ लाबोनो हागौ। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि। थांनानै थानाय समाव जोंहा गोबां रोखोमनि दुखु दाहा थानो हागौ। दिनै नोंनि जिबनाव जेसेबांखि दुखु दाहा थाया मानो फोरबोआ बे गासैखौबो गोजान खालामनो हागौ। जेब्ला नोङो गावनि गिलिर बिबानखौ फोरबोनो होगोन बियो नोंनि दुखुखौ रंजानायाव सोलायनो हागौ। बेनिखायनो डेभिडना बे बाथ्राखौ बुंदोंमोन। आङो फरायगोन गितफोरनि बिलाइ 30 नम्बर 11 सारि, गितमाला 30 नम्बर 11 पदखौ आं फरायगोन जिसुनि मुङै। नोङो आंनि गाबग्लुंनायखौ मोसानायाव सोलायबाय। नोङो थयलाखौ खुनानै आंखौ रंजानायनि गुसाजों खाफ्राबाय। बे राव फरायनाय आरो खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। मोनसे समाव डेभिडनि जिबनावबो गोबां रोखोमनि सैनांनाया सफैदोंमोन। बिनि जिबनाव बिनि नखराव गोबां रोखोमनि दुखु दाहाया सफैदोंमोन। जुदिबा डेभिडना राजामोन, बोलोगोरामोन, अब्लाबो मोनसे समाव बिनि जिबनाव आरो बिनि नखराव गिदिर मोनसे सैनांनाया, होसो जानाया, लाजिनांनाया सफैदोंमोन। जायनि थाखाय बियो गावनि फिसाज्लाखौ गिनानै खारखोमाबायनो नांदोंमोन। नाथाय बै समाव जेब्ला डेभिडना गावखौ गुरै खालामनानै गावनि गासैबो दुखु दाहाखौ फोरबोनो होदोंमोन, फोरबोनो गथायनानै होदोंमोन, फोरबोआ डेभिडनि प्रार्थनाखौ खोनासंदोंमोन आरो बिनि गासै दुखु दाहाखौ गोजान खालामनानै होदोंमोन। बेनिखायसो डेभिडना इसोरनि अननायखौ मोननानै, इसोरनि हेफाजाब सहायखौ मोननानै बुंदोंमोन, फोरबोआ आंनि गाबग्लुंनायखौ रंजानायाव सोलायबाय। दिनैबो जाय फोरबोआ डेभिडनि दुखुखौ गोजान खालामनानै बिनि जिबनाव रंजानायखौ लाबोदोंमोन, डेभिडनि दुखुखौ रंजानायाव सोलायदोंमोन, दिनैबो आंनि अनजाग्राफोर नोङो नोंनि बेक्तिगत जिबनखौ लानानै, नखरखौ लानानै जेखि दुखु दाहा नोंनि जिबनाव थाया मानो, जेखि सैनांनाया, लाजिनांनाया, मुगैजानाय आरो नेवसिजानाया नोंनि जिबनाव थाया मानो, थेवबो जेब्ला नोङो फोरबोनो होगोन आरो फोरबोनो गावनि गासै दुखुखौ नोङो खोथागोन जेरै डेभिडना खोथादोंमोन, फोरबोआ दिनै नोंनि जिबनाव दुखुखौ गोजान खालामनानै सान्थि, गोजोन थासारि नोंनि जिबनाव, नोंनि नखराव बियो लाबोनो हागौ। बे राव बुंनाय आरो खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै। आमेन।